बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ क'क्राझाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। दिनै फुङावनो क'क्राझारनि भुवानिपुराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जालाङो। एनआरएल थाव डिपुनि साखाथियावनो जोंखाङो बे अरा। मिथिनो मोननाय बादिब्ला राजुदेब नाथनि थानाय न'आव फुङावनो अर जोंखाङो। अर जोंनायनि जाहोनाव न'नि टिननि उखुमा गोग्लैनायाव राजुदेब नाथआ जोखोम जायो। जोखोम जानाय राजुदेब नाथखौ गोख्रैनो फाहामसालियाव लांनाय जायो। बे अर खामनाय जाथायाव गोबां लाख रांनि सम्पथिनि खहा जायो। अर खामनाय जाथायाव जिउ रैखा मोनो पेरालाइज बेरामि सन्तारानि देबनाथआ। साखाथियाव थानाय नखरफोरनि सुबुंफोरा पेरालाइज बेरामि सन्तारानि देबनाथखौ रैखा खालामनो हायो। खौरां होनायनि उनावबो अर खोमोरग्रा हान्जाया 1 घन्टा गोबावै सफैनायनि अजद होयो रायजोफोरा। न'नि साखाथियावनो नांजाबना थानाय गेजेरनिफ्राय अर जोंखांनायनि सन्देह खालामदों। नैथियाव दङ 18 एप्रिल खालि बिटिआरआव बन्द फोसावदों। गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 18 एप्रिल रबिबार खालि बिटिआरआव बन्द फोसावनाय जादों। बिटिआर खुंथायनिफ्राय गांसे फोसावलायनि गेजेरजों बन्दनि बागै फोसावनाय जादों। थामथियाव दङ महाजननि बिजाथिफोरखौ राजस्थान छत्तीसगढ़आव नजरबन्दी खालामनानै लाखिनाय जादों। मोनसे भाइराल भिडिअ। छत्तीसगढ़आव बिपिएफ एआईयुडिएफ आरो कंग्रेसनि दैदेनगिरि मददगिरिनि पार्टी। भाइराल जानाय भिडिअनि बादिब्ला महाजननि दैदेनगिरि मददगिरिफोरखौ मिथियै जायगायाव दोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला एमएलए बायनाय फाननायखौ गिनानै राजस्थान आरो छत्तीसगढ़आव बिपिएफ एआईयुडिएफ आरो कंग्रेसनि बिजाथिफोरखौ दोननाय जादों। ब्रैथियाव दङ बारग' एनडिएफपि लख्रा बसुमतारिया बुंदों सोरबा नायफैगौबा जोबथेसालियाव नेना दंमोन। थांनाय 9 एप्रिल खालि गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय उदां जानाय बारग' एनडिएफपि लख्रा बसुमतारिया गावनि दुखु दाहाखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बारग' एनडिएफपि लख्रा बसुमतारि बिथाङा बुंदों दि गोसोखां बिमा बिफा बिदा फंबाय फैबा हामगौ, सोरबा नायफैगौबा हामगौ साननानै जोङो सोरबा उन्दुबायनानै गाबखोमाबायनानै थायो, खना खनला जिरायबायनानै थायो। बेफोरखौ गोबां बुंस'नो हायै खोथाफोर दङ जोबथेसालियाव थाग्राफोरनि गोसो गोरबोआव। सोरबा बिमा बिफा गोदाव सोराव जानानै थैलांबाय, न'खराव नायनो लुबैनानै बिसोरो रुंसारि जालांबाय। सोरबा बिमा बिफा थैजाबाय, सोरबा हिनजाव थैजाबाय, सोरबा गथ' गथाय थैजाबाय। मख'नो गोनांदि लख्रा बसुमतारि बिथाङा बुंबावो दि दानि बिटिआर सरकार आरो सिगांनि बिटिसि सरकारा जोंनि खामानिखौ मावाखै एबा नाजायासै। बिनि थाखाय जों प्राइभेटलि मावनानैसो आं न'आव सफैनाय जादों होनना फोरमायथियो। बाथियाव दङ मुकुट बर'आ वेट लिफ्टिंआव ब्रन्ज मेडेल देरहादों। थांनाय 9 एप्रिल खालि तिनसुकियायाव जानाय वेट लिफ्टिं बादायलायनायाव अल आसामनि गेजेरावनो ब्रन्ज मेडेल मोननो हानाय सनितपुर जिल्लानि मुकुट बर'आ 103 केजि दैखांनानै ओनसोलनाङै दुलाराय बर' हारिखौ गोग्गा होदों। मुकुट बर' बिथाङा इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनायनि सिमां दं होनना फोरमायो। लोगोसे बर' हारिनि लाइमोनफोरखौबो गेलेनो खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।